दिनै भेरगाव डिस्ट्रिक्ट इउपिपिएल हिसाबै आरो इउपिपिएलनि बानजायनायाव मोनसे मेम'रेन्डाम साबमिसन खालामनो बेयाव फैनाय जादों। मानोना नैबे गोदान सरकार फैनायनि उननिफ्राय बड'लेण्ड ओनसोलाव जि जौ आरो जुवानि जि मेला बे बांनायनिफ्राय बांलांगासिनो दङ आरो बेजों गोबां मानसिफोरा भिक्टिम जादों। आरो बे भिक्टिम जानायखौ जुदि जोङो नायनानै साननो हानाय नङा। मानोना जोङो मोनसे हुस्थ' समाज नागिरो। हुस्थ' समाज थानांगोन, मोनसे राजनितिक बा मोनसे एडमिनिस्ट्रेसन, मोनसे सरकारा हुस्थ' समाज दानायनिसो सरकार जानांगौ। खिन्थु दिनैनि समावहाय समाजखौ नस्थ' खालामनायनि मोनसे सरकार जानानै दङ। दा जोङो खावलायदों एडमिनिस्ट्रेसनखौ, सरकारा सरकारि हिसाबै थागोन, जि मावफुंनाय एडमिनिस्ट्रेसननि मानसिफोर दङ, जुडिसियेल एडमिनिस्ट्रेसन, बे मोननैयावहाय जोङो एसे भरसा दङ दायो। सरकारनि सायावथ' भरसा गैया, बेखौ समाजखौ मोजां खालामनायनि थाखाय जायबायदि मानसिफोरा दिनै सरकाराव जिरायनानै दङ। ओंखायनो जोङो एडमिनिस्ट्रेसनखौ खावलायदों जे जोंनि ओनसोलफ्राव जायखौ सकफोर बायदिसिना मेला खालामनानै जि जुवानि आड्डा खालामदों, बे आड्डाफोरखौ बन्द' खालामनांगौ होननानै जों बेवहाय डिमान्ड खालामफैदों आरो मोनसे मेम'रेन्डाम होफैदों। जोंनि मेन उद्देश्यआ बेनो। बिटिआर ओनसोलनि 32 लाख मानसिखौ बेंग्रा खालामनानै बिथांमोना हयथ' भट बेंक बायदि बाहायबाय थानो नागिरदों। बेबायदि जुवा जौ बाहायहोनानै जोंनि इयुथफोरखौ बेंग्रा खालामजोबनानै गावसोर जेरैबायदि सालायनो हायो, जेरैबायदि गोसो जायो बेबायदि सालायनायनि हयथ' बिथांमोना टारगेट थानो हागौ। दा ओंखायनो बेफोरबायदि एक्टिभिटिसफोरखौ बिथांमोना इनकारेज खालामबाय थानायखौ जों नुदों। गोदान सरकार फैनायनि उनाव जों नुदों इलिगेल माखासे बिदि जुवा गेलेनायनि गेजेरजों उन्दै उन्दै गोदान लाइमोन बिथांमोनखौ इनभल्भ जानायखौ जों नुनो मोनदों। दा बेखौ नायोबा नुदों गोदान सरकारा बिनि सायाव खुनु इनिसियेटिभ लायाखै। आरो बेखायनो जोङो दिनै एडमिनिस्ट्रेटिभनि सायाव जिहेतु जोंहा फोथायनाय मोनसे दङ, बिथांमोनखौ खावलायनो जों फैदों मेम'रेन्डाम होनायनि गेजेरजों, जाहाथे बे इलिगेल सोलिनाय जिखिनि जुवा गेलेनाय बेखौ जाहाथे बन्द' खालामो। खारन जोङो बे बिटिआर ओनसोलखौ जोंनि लाइमोनफोरखौ लानानैनो जों फिउचारखौ जों दानांगोन आरो बिथांमोननि फिउचारखौ दाना होनाया सरकारनि दायित्व। बे हिसाबै दायो सरकारा जिहेतु जेबो इनिसियेटिभ लायाखै, बरंसो बिथांमोनखौ इनकारेजसो खालामबाय थानायखौ जों नुदों। दा ओंखायनो इउथ उइंस इउपिपिएलनिफ्राय बे नोजोरखौ बिथा खालामनानै जोङो एडमिनिस्ट्रेसनखौ जों खावलायनो थाखाय दिनै मेम'रेन्डाम साबमिट खालामनो फैदों। थांनाय इउपिपिएलनि सरकारनि समाव प्रमद सार बिथांनि दैदेननायाव एडमिनिस्ट्रेसनखौ गोख्रोङै सालायदोंमोन आरो बेखायनो बे बिथिङाव खुनु बेबायदि इलिगेल एक्टिभिटिसखौ जोङो नुनो मोनाखैमोन। आरो दिनै सरकारा माबायदि लादों जों बेखौ बुंनो हाया, खिन्थु दानि नोजोराव जिबायदि नुबाय थादों बिथांमोना फैलार जादों आरो एडमिनिस्ट्रेसनखौ बिथांमोना बाहायनायाव। दा ओंखायनो जोङो थांनाय 5 बोसोराव जिहेतु बेफोरबायदि एक्टिभिटिसा गैयामोन, ओंखायनो जोंहा जिहेतु बेटार एक्सपिरियेन्स दङ, ओंखायनो एडमिनिस्ट्रेसनखौ जोङो खावलायनो दिनै मेम'रेन्डाम साबमिट खालामदों।